हेलो फ्रेंड्स बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट आपडेट लानानै फैदों जेराव नोंथांमोननो जबनि नटिफिकेशन फोसावनाय जादोंमोन बे चेनेलनि गेजेरजों दाखालैसो बियो अनलाइन जायाखैमोन नाथाय 2 तारिख सेप्तेम्बर 2025 नि नैबे अक्ट'नि गेजेरजों बियो अनलाइन प्रसेसआ सोलिबाय एबा अनलाइना जागायजेनबाय दायो नोंथांमोना जायफोरनाखि इन्टारेस्टेडमोन आरो दाखालि नोंथांमोना बेनि नटिफिकेशन मोनदोंमोन जे नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसो जानाय दंमोनब्ला एबाराव नोंथांमोना बेखौ अनलाइन खालामनानै लानो हानाय जासिगोन दायो जोङो बेखौ फिन खनसे गोदानै खनसे एसेब्लाबो नायफिननानै बुजिनानै जों लाफिनगोन जोङो बेवहाय माखासे भेकेन्सिस आरो मा पस्टमोन बेनि माखासे केटेगरि वाइसआव जों बेनि भेकेन्सिसखौ नायगोन जोङो एप्लाइ खालामनायाव आरो बेनि माखासे फाइल साइज जोङो माबायदि खालामनांगोन जों बेनि सोमोन्दै मिथिनानै लागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गासिबो बुजिनानै मोनो आरो लोगोसे नोंथांनिसिम फिसा रिक्वेस्ट खालामो जे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम दायो बे जबा जाहैबाय ग्रेड 3 नन टेक्निकेलाव आरोना बेयो जाहैबाय हेल्थ एडुकेटर जुनियर एसिस्टेन्ट आरो मोनसेया जाहैबाय बेसिक हेल्थ वार्कार बे मोनथाम पस्टनि सिङाव भेकेन्सिसफोर जोङो एसटी एससी हिसाबै माबायदि पस्ट दंमोन जोंनि रिजार्भेसन हिसाबै एसटीआव जोङो 8 जन दङ एसटी ओइस बेवहाय जोङो 7 दङ बेनिफ्राय इउआरआव दङ 40 आरोना टटेल 78 बेनो जाहैबाय हेल्थ एडुकेटराव मोनफ्रोमबो पस्टआवनो जोंहा मा होनो ग्रेजुवेट सिम्पल ग्रेजुवेटबानो जागोन आरोना बेनिफ्राय 6 मान्थनि कम्पिउटार डिप्ल'मा थानो नांथारगोन बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट एबा एकाउन्ट एसिस्टेन्ट काम एलडीए बेवहाय जोंहा एसटी हिसाबै बेसेबां दङ एसटीपीआव 7 जन आरोना बेनिफ्राय एसटी ओइसआव 7 मोन टटेल जोङो 72 इउआरआव जाहैबाय 36 जन दङ बेनिफ्राय बेसिक हेल्थ वार्कार बेनिफ्राय बेसिक हेल्थ वार्काराव एसटीपी हिसाबै 7 बेनिफ्राय एसटी ओइसआव 2 बेनिफ्राय इउआरआव 21 जन आरोना बेहाय टटेल 41 जन भेकेन्सिस दङ बेनिफ्राय पिडब्लिउडी जोङो बे केन्डिडेट्सफ्राबो एप्लाइ खालामनो हानाय जागोन आलदा खथा दंखायो दायो जोङो बिनि पे स्केलफोरखौ जोङो नायनानै लादो जोङो 14,000 निफ्राय जागायनानै 70 सिम थांगोन आरोना बेनिफ्राय माखासे ग्रेड पेफोर दङ पस्ट लानानै बेलेग जागोन आरोना एसे बबेयावहायबा बारा खम जागोन आरो बेवहाय जेरैहाय 17,600 दङ मोनसे जा हेल्थ एडुकेटराव बेनिफ्राय 6,200 दङ जाय जुनियर एसिस्टेन्ट बेनिफ्राय 5,600 दङ मोनसे बेयो जाहैबाय बेसिक हेल्थ वार्कार बेनिफ्राय क्राइटेरिया हिसाबै जों नायखाबाय सिगाङाव एसेबाबो मोनथिनानै मोनखाबाय जोङो बेवहाय सासे आसामनि सिटिजेनशिप जानांगोन बेनिफ्राय डिग्री कमप्लिट खालामनाय जिखुनु जाया एनि स्टेम नोंथाङा ग्रेजुवेसन जानांगोन आरो बेनिफ्राय डिप्ल'मा 6 मान्थनि नोंथाङा खमावनो कम्पिउटार डिप्ल'मा थानो नांगोन मोनफ्रोमबो पस्टआवनो जों बेखौ मिथिबाय दानिया जोङो बेनिफ्राय थांनोसै बेनि एप्लाइ प्रसेस एबा अनलाइन अपसनाव जोङो माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ मा नांगौ मबाइलनि गेजेरजों हायो ना हाया जों बेखौ मिथिनानै मोनगोन दानिया जोङो अनलाइननि मेन साइटआव फैबाय आरोना बेनि सिङाव जों फैबाय हाबफैबाय जोङो 12 सेप्तेम्बरनिफ्राय 21 सेप्तेम्बरनि गेजेराव बियो बन्द जागोन आरो जोङो एप्लाइ खालामनो हाजेनबाय दानिया जोङो बेनि फाइल साइज जों एप्लाइ खालामनायाव माबायदि हुसियार जानांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोना नायदो गोजौआव नोंथांमोना नुखादों इन्सट्राक्शन्स फर फिलिं अनलाइन एप्लिकेशन फर्म बिनाय साया एप्लाइ खालामग्राया इमेल आइडि भेलिड इमेल आइडि मोनसे नांखागोन बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव नोंथाङा फाइनेल साबमिट बाटनखौ खालामनाङा जानला मोनला नोंथांमोना नोंथांनि नाम जेन्डार बेनिफ्राय केटेगरि बेफोरखौ कारेक्टलि होनांगोन आरो खनसे मोजां नायफामनानै बेनि उनावसो नोंथांमोना फाइनेल साबमिट बाटनाव क्लिक खालामनानै होगोन जुदि साबमिट जाबायब्ला नोंथाङा खुनु बेवहाय बेखौ कारेक्सन खालामनायनि चान्सेस मोनाबो जानो हागौ आरो ना मोननाय नङा नोंथांमोना मोजाङै साबमिट खालामबानो जाबाय नायनानै जों खेबसेनो जों 4 नाम्बाराव नायफैदो जों गोनांखौ नायगोन बेनिफ्राय नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि फट'ग्राफनि फाइल साइजखौ नायदो मेक्सिमाम 50 KB नांगोन बेनिफ्राय खम जानांगोन आरो बारा थांनो हानाय नङा बेनिफ्राय सिगनेचारा जाहैबाय 30 KB मेक्सिमाम बेबायदि नोंथाङा फाइल साइजखौ खालामदो आरो फाइल साइजनि फरमेटआ JPG एबा JPEG फरमेटब्लाबो जागोन बेवहाय PDF नांलायनाय नङा मा जानांगोन बेनि रेजुलेसनखौबो नायदो नोंथांमोना बानायनो गोरलै जायो 250 निफ्राय 320 बियो हाइट वेट आरोना जों बेखौ नायदो आरो बेफोरबायदि जानांगोन दानिया नोंथांनि सिगनेचारावबो नायदो 30 KB होन्दोंना जों मेक्सिमाम बेनिफ्राय लेस जानांगोन गाहाय हाइटआ मा होनो 100 बेनिफ्राय 180 बेफोरबायदि हाइट वेट जों बेखौ नायनानै लाखा आरो बेफोरबायदि खमाव माने बेफोरनि गेजेराव खालामनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव दङ नै 5 नाम्बाराव मा होनना बुंदों
दाना बेवहाय जोङो 5 नाम्बाराव मा होनदों नोंथाङा गासैबो माखासे अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां इनस्ट्राक्शन्सफोरखौ नायखांनायनि उनाव नेक्स्ट बाटोनाव थांनांगौ होनदों। नैबे गाहायाव जोंहा नेक्स्ट नुनो मोन्दोंना बेवहाय जों बेयाव नेक्स्टआव थांनानै जोङो एप्लाइ खालामनो हागोन आरो बे स्टेपआ बे फेजआ बारलांगोन। दानिया जोङो बेखौ बुजिखाबाय। बेवहाय मा होननानै बुंदों 6 नाम्बाराव नोंथाङा नोंथांनि पासवार्ड बानायनानै लानांगोन आरो बेवहाय लगइन खालामनो थाखाय उनावहाय बिनिफ्राय नोंथाङा जे फाइनेल साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि एक्न'लेजमेन्टखौ प्रिन्ट आउट खालामनानै लानो नांगोन आरो जेरावहाय नोंथांनि एप्लिकेसन आइडि थागोन जेराव जि समाव नोंथाङा एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनांगौ सम सफैयो एग्जाम कन्डाक्ट जायो एग्जाम डेट पाब्लिश खालामो अब्ला नोंथांमोनहा बेनि एप्लिकेसन आइडिखौ नोंथांमोनहा नांगोन नालाय बेनिखायनो नोंथांमोनहा नोंथांनि एक्न'लेजमेन्ट रिसिप्ट जा एप्लिकेसन रिसिप्ट बेखौ नोंथाङा प्रिन्ट आउट खालामनानै लानांगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय मोजिला फायारफक्स मोनसे गुगोल क्रोम दं आरोना बिनि गेजेरजों बा साबसिन नोंथांनि इन्टारफेसआ मोजाङै फैगोन बेखौ बेहाय फोरमायदों आरो बेनिफ्राय मस्ट इम्परटेन्ट पइन्ट्सफोर दङ आरोना जों बेवहाय मा खालामनांगौ नोंथांनि एप्लिकेन्ट्सनि नामा नोंथांनि अरिजिनेल आइडेन्टिफिकेसन एबा आइडि जेनाखि प्रुफ आधार जेरैहाय पान कार्ड बेफोरबायदिजों सेम जानांगोन आरो नोंथांनि नामा बेहाय गड़बड़ब्ला बेयो जानाय नङा आरो रिजेक्ट जागोन नोंथाङा। दानिया जोङो बिनि माखासे सिस्टेमफोरखौ नेमफोरखौ जों मिन्थिबाय इनस्ट्राक्शन्सफोरखौ दानिया जों एप्लाइ खालामोब्ला माब्रैहाय एप्लाइ खालामनांगौ बेनि A to Z एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोना मोननो हागोन नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों। दायो जोङो नेक्स्टआव थांगोन आरोना बेखौ जोङो नेक्स्टआव थाङोबा बेनि इन्टारफेसखौ माबायदि मोनो नायनोसै जों नेक्स्ट थांबाय। बेनिफ्राय दानिया जोङो इन्टारफेसखौ बेबायदि मोनबाय जे नोंथाङा बेवहाय नोंथांनि नामखौ होनांगोन जि नामा नोंथांनि अरिजिनेल बा आधार कार्डआव थानाय पान कार्डआव थानाय बे नामजों सेम जानांगोन आरो बेनिफ्राय नोंथांनि फादार्सनि नाम बेनिफ्राय मादार्सनि नाम बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय दङ स्पस नेम आरो जुदि हमनानै ला हौवा एबा हिन्जाव जायनाखि हाबा जानायफोरनि थाखाय आरोना बे फेमिलि दंब्ला हाबा जानायब्ला बेवहाय केन्डिडेटनि नोंथाङा बेवहाय डेट अफ बार्थ होनांगोन डेट बेनिफ्राय मान्थ बेनिफ्राय नैबाव इयार बेनिफ्राय जेन्डारा नैबावहाय सेलेक्ट खालामदो नोंथां बेनिफ्राय बेवहाय नोंथाङा करेसपन्डेन्स एड्रेस आरोना बेवहाय नोंथांनि गामि बेनिफ्राय पस्ट अफिस बेनिफ्राय नोंथाङा मा होनो नोंथांनि VS बेनिफ्राय सिटि नोंथांनि मौजा बेफोरखौ लिरदो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट लिरदो स्टेट लिरदो बेनिफ्राय पिन कड होदो बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय जुदि पार्मानेन्ट एड्रेसजों करेसपन्डेन्स एड्रेसजों जुदि सेमब्ला बेवहाय नोंथाङा टिक मार्क होदो अब्लानो बेवहाय अलरेडि फैगोन। दानिया बेवहाय पिन नाम्बार होगोन नोंथांनि मबाइल नाम्बार होगोन बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ नोंथाङा भेरिफाइ खालामनांगोन आरोना बेवहाय मबाइल नाम्बार होनानै सेन्ड OTP बियो गोथां गाबनि जागोन सेन्ड खालामोबा नोंथांनाव OTP मोनगोन आरोबा बे OTPखौ नोंथाङा होनानै इन्टार खालामनानै भेरिफाइ खालामनांगोन। बेनिफ्राय नोंथाङा आरोबाव गुबुन मोनसे मबाइल नाम्बार दंबावोबा बेवहाय नोंथाङा होनो हागोन आरोना बा न'खराव थानायनि जायखिजाया सासे सुबुं एबा गार्जेनफोरनि नोंथाङा बेवहाय नाम्बारखौबो होनो हागोन बेनिफ्राय नोंथांनि इमेलखौबो होनांगोन ओमफ्राय नेसनेलिटि हिसाबै बेवहाय गावनो फैगोन आरोना बा जुदि बियो बेलेगमोनब्ला नोंथाङा सिलेक्ट खालामदो नोंथांनि नेसनेलिटिखौ फिजिकेल आइडेन्टिफिकेसन मार्क आरो नोंथांनि मोखांफ्राव बा आखाइफ्राव मा दङ बेवहाय मोननै आइडेन्टिफिकेसन मार्कखौ होनांगोन आरो बेनिफ्राय नैबेहाय केटेगरि आरोना नोंथांनि केटेगरिखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय जोङो न' होब्लानो जाबाय जुदि नङाब्ला बेनिफ्राय नोंथाङा वेदार केन्डिडेट्स इज पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम बेवहाय जों येस होगोन बेनिफ्राय गाहायाव ग्रेड 3 पस्ट बेवहाय मा नामदों डु इउ वान्ट टु एप्लाइ फर नन टेक्निकेल पस्ट येस जोङो बेवहाय येस होगोन आरोना दाना इडुकेसनेल क्वालिफिकेसन बेवहाय जोङो मा खालामनांगोन माखासे पार्टिकुलार्सफोरखौ जों फिलआप खालामबोखांनायनि उनाव बेवहाय अपसन्स फैगोन आरोना इडुकेसनेल नोंथांनि डिटेल्स होनायनि बेनिफ्राय जोङो बेवहाय फैदो नोंथांनि फट'आ माबायदि जानांगौ बेवहायबो डिटेल्स बेयाव खनसे जों मिन्थिनानै मोनबावगोन जे बिनि गासैबो रिजुलेसन्सखौ लानानै बिनि फाइल साइजखौ लानानै गासैबो मोनगोन बेनिफ्राय बेवहाय नोंथांनि सिगनेचार आपल'ड खालामगोन बेनिफ्राय जों पासवार्डनि माखासे केरेक्टार्सफोरा बेहाय मोन 8था जानांगोन आरोना स्पेलिंसफ्रा बा केरेक्टार्सफोरा आरोना बेवहाय नोंथाङा माखासे एल्फाबेटबो होनांगोन बेनिफ्राय बा नाम्बार्सफोरबो होनांगोन बा नोंथाङा मा होनो स्पेसियेल केरेक्टार्सफोरबो होनो हागोन बा जेरावहाय स्टार हेस बेफोरबायदि माखासे मार्कफोर आरोना बेखौनो स्पेसियेल केरेक्टार होननानै बुंनाय जायो। अफाराव नोङो 12थासिम होनो हागोन आरोना केरेक्टार्सखौ नोंथांनि पासवार्डखौ बेनिफ्राय जोङो नैबेवहाय मोनसे टिक मार्क होनांगोन आरोना अब्लानो जागोन बेनिफ्राय गाहायाव जोङो इम्परटेन्ट नट्सआव जों नायबावदो बेनिफ्राय गाहायाव जोङो इम्परटेन्ट मोनसे नट्स नुनो मोनदों आरोना बेवहाय होखानाय दङ एप्लिकेसनखौ नोंथाङा फिलआप खालामबाय बेयो गासैबो जाजोबदोंना जाजोबाखै मोजाङै चेक खालामनानै नायनांगोन जुदि चेक खालामनायनि सिगां जुदि नोंथाङा बेवहाय टिक मार्क होनानै फाइनेल साबमिट खालामबायब्लाथाय नोंथाङा गोरोन्थि जाबायबाबो बेवहाय नोंथाङा खुनु कारेक्सन खालामनायनि लामा मोननाय नङा बेनिखायनो नोंथाङा चेक खालामखांनायनि उनाव
गासिबखौबो ओरै चेक खालामखांनायनि उनावसो नोंथाङा बेखौ टिक मार्क होनानै जोङो बेवहाय टिक मार्क होनानै जोङो फाइनेल साबमिटखौ खालामगोन, जेराव नोंथाङा नुनो मोनदों फाइनेल साबमिट। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना जानो हागौ निस्सय बुजिबाय बे भिडिअनि गेजेरजों जोङो मा इम्परटेन्ट एबा जोङो फाइल साइजफोरखौ माबोरै खालामनांगौ। बेनिफ्राय नोंथांमोनहा एबा बे इन्टारफेसनि सिङाव हाबहैनो थाखाय नोंथांमोना जुदि लिंक नांगौब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोननो हागोन। नोंथांमोना थोंजों बे इन्टारफेसाव सहैनो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव चेक खालामनानै नायब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना जानो हागौ बे भिडिअनि गेजेरजों निस्सय बुजिबाय। अब्ला थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।